बे 2 मासनि गेजेराव बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ बेल'सै। ओमफ्राय जों आसा खालामदों दा बे जुदि केन्सेल जायोब्ला आरो जाखानांगौखा जेबो उफाय गैला दा गतिके बिथांमोना थाब दाननांगौ जोङो बेखौ आसा खालामो दानगोन आरो जों बेखौ न्याय मोनगोन। बेनि सार्टिफिकेटआ जेब्ला दानजायो अब्ला जोङो बेखौ माने इन्डियान पार्लियामेन्ट स्पिकारनो जों बेखौ हैगोन आरो लोगोसे इन्डियानि चिफ इलेक्सन कमिसनारनो जों बेखौ कमप्लेन होगोन आरो जेब्ला कमप्लेन होयो अब्लानो बिनि एमपिआ दानजागोन आरो जेब्ला बे एमपि दानजागोन अब्लानो बिनि सायाव मोनसे क्रिमिनेल प्रसिडिं जागोन, क्रिमिनेल केस जागोन। जेब्ला क्रिमिनेल केस जागोन बियो बेसेबां माने गावनि बेथन लानाय दंमोन एमपि जानाय समाव बायदिसिना सुबिदा लानाय बेखौबो होफिननांगोन। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै बयबो प्रेस मिडिया बिथांमोनखौ साबायखर होयो आरो लोगोसे जोङो गोदान बोसोरनि बयनोबो जोङो मोजां मोननाय गाहाम हामलायथिनाय बावहरो। दा जोङो बेयाव माने जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै प्रेस मिट खालामनो नागिरनाय खार'ना जाहैबाय जे दानि जे नबसरनिया एमपि बिनि एगेन्सै जे दाखालि हाइकर्टआ जे मोनसे बिथोन होबाय जे नबसरनियानि सार्टिफिकेटआ जे इलिगेल इनभेलिड बेखौ जे जों कमप्लेन होदोंमोन बिनि सायाव सिकिउरिटि कमिटिया थाबैनो 2 मासनि गेजेराव बेखौ फोजोबना होनांगौ, बेखौ सिद्धान्त खालामना होनांगौ बे बाथ्राखौ हाइकर्टआ अर्डार होबाय। दा बे अर्डारखौ लानानै जोङो दिनै रायजोफोरनि गेजेराव जोंहा मिथिं होनांगौ दङ। बेनिखायनो जों नोंथांमोनखौ लिरनाय जाबाय जे नबसरनिया सर'निया जाथिनि मानसि, बेयो बर' कसारि नङा। सर'निया जाथिया सिडुल ट्राइब नङा आरो बे सिडुल ट्राइब नङैनि थाखायनो नबसरनिया थगायनानै बेयो बर' कसारि नाम लानानै बे सार्टिफिकेटखौ लादों आरो बे सार्टिफिकेटआ इलिगेल फ्रड। दा बेखायनो जोङो बे इलिगेल सार्टिफिकेटखौ जोङो चेलेन्ज खालामनानै जों हाइकर्टआवबो केस होदों आरो बेखौनो उनाव सुप्रिम कर्टआवबो जोङो थांनाय जादों आरो दा जोंहा जाहाथे जों माने केस होनायनि उनावबो जों जिहेथु मोजां फिथाइखौ मोनाखै, लेट जालांबाय। दा ओंखायनो बेखौ माने थाबैनो फोजोबना होनो थाखाय बिनि सार्टिफिकेटआ जे इलिगेल बिनि सार्टिफिकेट दाननांगौ बेनि थाखाय जोङो सिकिउरिटि कमिटियाव कमप्लेन जादों। बे कमप्लेनखौ दा आदा जनरलाल बसुमतारी जोंनि जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि प्रेसिडेन्ट बिनि नामावनो होनाय जादों। दा जोंनि कमप्लेना मेइनलि जे नबसरनिया बर' कसारि नङा, बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल फ्रड आरो लोगोसे बिनि जायनाखि हानि रेकर्ड जों बेखौ होफाजोबदों। बिनि हानि रेकर्डआव बिनि बिबै बिबौनि जायनाखि परिचय बियो हर'कस, बिनि बिफाबो हर'कस आरो लोगोसे बिनि जायनाखि स्कुल सार्टिफिकेट बे स्कुल सार्टिफिकेट जेब्ला बे तामुलपुर एमभि स्कुलाव फरायो बेयाव बिनि टाइटेला देखा। ओमफ्राय बियो जेब्लानाखि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायो बे समाव बिनि टाइटेला सर'निया आरो बिनि जायनाखि बिफा बिनि लेगिस्लेटार बे लेगिस्लेटाराव बिनि परिचया हर'कस आरो बिनिफ्राय जे बे जे माने बिनि बिफा लक्ष्मीकान्त हर'कसआ जे आसाम रेजिमेन्ट माबानिफ्राय सार्टिफिकेट जेरैखि मोनबोदों बे सार्टिफिकेटआव बेखौ दास लिरना होनाय जादों, लक्ष्मीकान्त दास। दा गतिके बिसिनि बंस' परिचया खुनु गद गैया। बबेबा समाव देखा टाइटेल लादों, बबेबा समाव दास टाइटेल लादों आरो बिसिनि जायनाखि हानि रेकर्ड बेयाव हर'कस। दा गतिके बिसोरो बर' कसारि बेखौ नंथ्रा, बे प्रमानथार। दा जों बेखौ मोननानैनो जोङो हाइकर्टआव 2014आव जेब्ला प्रथम एमपि जायो बे समाव जों केस होनाय जादोंमोन। दा बे केसआव हयथ' जोंनो हाइकर्टआ मोजां रोखोम बिसार होनाय जायाखै। दा बे बिसाराव जों मोजां रोखोम मोनैनि थाखाय जों आरोबाव सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामनाय जादों। दा सुप्रिम कर्टआवबो जेब्ला एपिल खालामो सुप्रिम कर्टआ जोंखौ बुंदों बे समाव जे नोंसोरो मानो ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल बेखौ नोंसोर माने इसु फ्रेम खालामनानै चेलेन्ज खालामाखै, बे बाथ्राखौसो रन्जन गगैया बुंदों। आरो लोगोसे गाव एडमिट खालामदों, रन्जन गगैया बुंदों जे आं मिथिगौ सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा, आं मिथिगौ सर'निया बर' कसारि नङा, बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु बे दाय होदों जोंखौ मा जे नोंसोर मानो
बे सार्टिफिकेट जायनोखि लादों नबसरनिया बे सार्टिफिकेट होग्रा ट्राइबेल संघआ जे अथ'रिटि नङा बेखौ नोंसोर माने इस्यु क्लेम खालामाखै बे बाथ्राखौल' बुंदों दा खिन्थु दिनै नबसरनिया बुंलाबायना गिदिंलाबाय थादों बे बुंलाबाय थादों जे गावखौलायनो हाइकर्टआबो सुप्रिम कर्टआबो ट्राइबेल बानायखाबाय होनना बुंदों आरोखि दा हाइकर्टआ खुनु अथ'रिटि नङा सुप्रिम कर्टआबो अथ'रिटि नङा सोरखौबा ट्राइबेल बानायनायनि सोरखौबा ट्राइबेलनिफ्राय दाननायनि फिसा बे रोखोम माने पावार गैया पावारा अनलि माने ट्राइबेल बानायनाय पावारा अनलि पार्लामेन्ट इन्डियान पार्लामेन्टसो खालामो बे हाइकर्ट सुप्रिम कर्टआ खालामा दा बे मिसा खोथा बुङै बुङै बे गिदिंगासिनो दङ दा बिनि जायनाखि रेकर्ड लेजिस्लेटा बिनि हानि रेकर्ड गासिबो प्रमान जाबाय बे माने बर' कसारि नङा आरो बेखौ जों जेब्ला केस होयो बे डकुमेन्टसफोरखौ जों साबमिट खालामनानै केस होदों आरो सिकिउरिटि कमिटियाव जोंना आदा जनकनि नामाव जेब्लानाखि कमप्लेन होयो सिकिउरिटि कमिटियावबो जों बेफोर गासिबो डकुमेन्टसखौ जों साबमिट खालामनानै जोङो कमप्लेनखौ होनाय जादों दा सिकिउरिटि कमिटियाबो बे डकुमेन्टसखौनो मोननानै बिसोरबो माने तदन्त खालामनो थाखाय बे एडिसनेल माने डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस बेनो दायथ' होदों ओमफ्राय एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस उलुबारिया माने क्राइम ब्रान्चआव हरदों CID-नो जाहाथे माने बेखौ तदन्त खालामो दा CID-निफ्राय तदन्त खालामबाय बे जदुमणि मालाकार होननाय सासे CID इन्सपेक्टर बेयो तदन्त खालामनानै नायबाय गासिबो बिनि हानि रेकर्ड नायजोब्बाय बिनि स्कुल सार्टिफिकेट नायजोब्बाय बिनि माने साख्रिनि जायनाखि माबा रेकर्ड बेखौ नायजोब्बाय बिफानि साख्रि रेकर्ड ओमफ्राय बिनि जमाबन्दी बेखौ नायबाय गामि माने गावबुरानिफ्राय स्टेटमेन्ट लादों आरो गुबुन गुबुन व्यक्तिनिफ्रायबो स्टेटमेन्ट लादों आरो इभेन बिनि जाय बेंक एकाउन्ट लक्ष्मीकान्त हरुकसनि नबसरनि बिफा लक्ष्मीकान्त हरुकसनि बिनि बेंक एकाउन्टखौबो नायदों दा बे नायनानै बे गासिखौबो नायनानै जदुराम मालाकारा रिपर्ट होबाय साबमिट खालामबाय जे थारैनो नबसरनिया बर' कसारि नङा बियो माने जायनाखि सार्टिफिकेट लादों बर' कसारि हिसाबै बेखौ इलिगेल होननानै बे फुरा रिपर्ट होनाय जाबाय आरोखि दा गतिके दिनै बिनि जायनाखि रिपर्ट बे रिपर्टखौ दिनै सिकिउरिटि कमिटिया माने इमिडियेटलि दा दाननांसिगौल'सै दा जों बेखौ आसा खालामनानै दं बे रिपर्टखौ मोनबाय जिहेतु बे रिपर्टखौ मोननायनि उनावबो आरोबाव माने सिकिउरिटि कमिटिया सकस होदों नबसरिनो सकस होदों जे नोंनि माने रेकर्डआ ओरै नोंनि रेकर्डआव खुनु बर' कसारिखौ जों मोननाय जायाखिसै नोंनि गेजेराव कमप्लेन दं नों बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लादों नों दा प्रमान खालामनांगौ नों बोरै बर' कसारि दा बे सकस जेब्ला नटिस हरो CID ब्रान्चनिफ्राय अब्ला नबसरनिया गावनि रिपर्टआव खुनु दिन होनो हायाखै बे बर' कसारि होननानै खुनु रेकर्ड दिन्थिनो हायाखै बे बर' कसारि होननानै बे खुनु जेबो प्रमान पत्र जेबो गैया जेबो प्रमान पत्र होनो हायाखै दा बेनो माने टाइम होदोंमोन सप्ता खननै टाइम होदोंमोन बे सप्ता खननैयाव बे जेबो रिपर्ट होनो हायाखै बे ओरैनो जानला मोनला लिरलाबायदों बे बिनि माने रिपर्टआ खुनु एक्सेप्टेबोल नङा बेखौ एखे लगे लगे बे सिकिउरिटि कमिटिया बेखौ खारिज खालामनो हायो बेनाव जिहेतु माने जेबो प्रमान गैया दा बे हिसाबै दिनैनि दिनाव बे सिकिउरिटि कमिटिया खुनु बिबान गैला दा जोबजोब्बाय गासैबो प्रसेसआनो जोबजोब्बाय जोबजोब्बाय दा जोबनानै एकमात्र प्रसेसा दंबाय मा खामानिया मा बिनि सार्टिफिकेटखौ दा दाननांगौ दा बेल'सै आरोखि दा बेखौ दाननांगौ बे दानाखै गोबाव जाबाय दा गोबाव जानायखायनो जोङो बेखौ हाइकर्टआव थांनानै आपिल खालामनाय जाबाय जे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ सिकिउरिटि कमिटिया बे सिकिउरिटि कमिटिया दाबो केन्सेल खालामाखै गतिके जोंनो थाबैनो बिनि बिसारखौ नांगौ होननानै हाइकर्टआव थांनाय जादों दा जेब्ला हाइकर्टआव थाङो हाइकर्टआ बेखौ इमिडियेटलि लगे लगे बेखौ दा माने अर्डार हरबाय सिकिउरिटि कमिटिनो जे बेखौ 2 मासनि गेजेरावनो बे माबाखौ फोजोबनांगौ बे जेंनाखौ फोजोबनो हानांगौ बेबायदि अर्डार हरबाय दा थांनाय 23 तारिखनिफ्राय आरम्भ खालामनानै फैगौ माने दिनसिम माने 2 माससिम बिनि सार्टिफिकेटखौ माने केन्सेल खालामनानै दा माबाया सिकिउरिटि कमिटिया दायथ' लानांसिगौ दा जों आसा खालामदों दाथ' जिहेतु जेबो खामानि गैला जेब्ला मावनांगौ गैला जेब्ला सिकिउरिटि कमिटिया गासिबो जाखाजोब्बाय जेब्ला दा अनलि दा बिनि कास्ट सार्टिफिकेट दानना होनांगौ बेल'सै दा टाइमा बे 2 मासनि गेजेराव बिनि सार्टिफिकेट दाननांगौ बेल'सै ओमफ्राय जों आसा खालामदों दा बे जुदि केन्सेल जायोब्ला आरो जाखानांगौखा जेबो उफाय गैला बेहा दा बिनि गेजेराव सोरबा जुदि गाज्रि बुद्धि खालामनानै माबा खालामबायदोंब्ला जों बेखौ मा खालामगोन बुंनो हाया खिन्थु लामानो गैया जों दा बेखौ जे बासायनायनि लामा जों नुहुरा आरोखि जेबो गैया माने जा दायथ' दंमोन सिकिउरिटि कमिटियाबो अलरेडि माने नागिरना मोनजोब्बाय बे जे बर' कसारि नङा प्रमान जाजोब्बाय गासिबो
दा गथे बेहा मोनसे उफाय नागिरनानै मोननायनि जेबो लामा गैया बे दानजागोन आरो बेखौ इमिडियेट दाननांसिगौ जों बेखौ माने खावलायो अनारेबल माने सिकिउरिटि कमिटिखौ जों खावलायो बिथांमोना न्याय होनांगौ आरो बिथांमोना जुदि प्रपार फराम जिहेतु माने सिकिउरिटि कमिटियानो प्रपार फराम सार्टिफिकेट इलिगेल बेखौ डिसाइड खालामनायनि माने फरामानो बे सिकिउरिटि कमिटि दा गथिखे बिथांमोना थाब दाननांगौ जोङो बेखौ आसा खालामो दानगोन आरो जों बेखौ न्याय मोनगोन आरो जों इतिमध्य दाखालिबो बुंखांबाय बेनि सार्टिफिकेटआ जेब्ला दानजायो अब्ला जोङो बेखौ माने इन्डियान पार्लामेन्ट स्पिकारनो जों बेखौ हैगोन आरो लोगोसे इन्डियानि चिफ इलेक्सन कमिसनारनो जों बेखौ कमप्लेन होगोन आरो जेब्ला कमप्लेन होयो अब्लानो बिनि एमपिआ दानजागोन दा बिनि कास्ट सार्टिफिकेटल' माने दानजाग्रोनांगौ फार्स्टआव बिनि उनावनो बिनि एमपिआबो दानजागोन आरो जेब्ला बि एमपि दानजागोन अब्लानो बिनि सायाव मोनसे क्रिमिनेल प्रसिडिं जागोन क्रिमिनेल केस जागोन जेब्ला क्रिमिनेल केस जागोन बियो बेसेबां माने गावनि बेथन लानाय दंमोन एमपि जानाय समाव बायदिसिना सुबिदा लानाय बेखौबो होफिननांगोन दा बेबायदि उदाहरना दङ अन्ध्र प्रदेशआव मोनसे केस जादोंमोन बे सत्र सरला विजय रामाराजु होननाय बिनि केस बे केसआवबो सासे ट्राइबेल नङि मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बोसोरबा मन्थ्रि जादों बियो दा बे बोसोरबा मन्थ्रि जानायनि उनाव बेखौ जेब्ला ट्राइबेल नङा होननानै प्रमान जायो अब्ला बे केसआव जेननानै बे गावनि बेथन लानाय गावनि सुजुग सुबिदा लानाय बेखौबो होफिनजोबनाङो दा बियो पानिशमेन्ट मोननाङो दा गथे जोंनि बेलायावबो बिदि जागोन आरो जों बेखौ खालामथारगोन जोंनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ साजा होगोन जोंखौ अनेकबार हेरासमेन्ट होबाय बियो जाय मानसिया बर' कसारि नङा बे बर' कसारि नङि मानसिया दिनै बर' कसारि सार्टिफिकेट लानानै अबर' संगठन दानानै दिनै जोंखौ जे हेरासमेन्ट होगासिनो दं जोंखौ जे अयथासार खालामगासिनो दं जोंनि मोन्थायखौ जे बे सेयार लाबाय थाबाय दा गथे जों बे खेथ्रआव बेखौ जों गोरलैयै हगारनाय जों नुवा आरो लोगोसे जाय सार्टिफिकेट होग्रा बे सार्टिफिकेट होग्रानि सायावबो लिगेल एक्सन जायो नामा जों बेखौ दिनै नागिर जों बेखौ लिगेल एक्सननि थाखायबो जोङो बेबस्था लागोन दा नबसरनिया मैयाबो क'क्राझाराव फैनानै बायदिसिना बे प्रेसमेन्ट होलाबायदों बे बुंदों जोंलायनो जनजाति सुरक्षा मन्चआलायनो गावखौ हर'कस होननानै केस होदों होनना बुंलाबायदों बे जों हर'कस हिसाबै केस होआखै नोंनि उपाधिया मा जों बेखौ नागिरनानै जों केस होआखै नों जे बर' कसारि नङा नों सर'नाय जाथिनि मानसिया जे थगायनानै बर' कसारि नामजों सार्टिफिकेट लादों बे सार्टिफिकेटआ इलिगेल जों बेखौसो जोङो केस होदों दा बे बुंदों माने माबा सेल्लाराम बेल्लारामनि हर'कस बिनि माने टाइटेलखौ लानानै केस होदों जों सेल्लाराम बेल्लाराम हर'कसनि एगेन्स्टै जों केस होआखै जों नबसरनायनि एगेन्स्टै जों केस होदों नबसरनाया बर' कसारि नङा बे माने सर'नाया मानसि बियो सर'नाया एसटि नङा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ जों बे थाखाय जों केस होदों ओमफ्राय लोगोसे जोंहा बिनि एगेन्स्टै मोनसे केस दंबाय दा सुप्रिम कर्टआव फैगौ 10 तारिखआव जानुवारियाव हियारिं मोनसे दङ दा सुप्रिम कर्टआवबो जोंहा केस जागासिनो दं दा जों गथे बिनि एगेन्स्टै जों जुजिनाया खुनु खम जायाखै जों बेखौ माने जोबजासे जों नाजालांगोन दा रायजोफ्रा जोंनिया भुल साननो नाङा जे खायफा बुंनो नागिरो जे बोसोरबा थांलाय लांसै दासो मा जाबावोब्रा ओरैबादि बाथ्रा बुंनो नागिरो दा जों बिदि साननो नाङा जे बोसोरबा थांथों जोंहा जेबो नङा माने जोंनो जुदि न्यायखौ थाबै होआखैब्ला बोसोरबा थांब्लाबो जोंहा जेबो नङा जोंनो माथ्र जोंनो बे माने 5 नं क'क्राझार लकसभा समस्तिया जे ट्राइबेल रिजार्भ सिट बे ट्राइबेल रिजार्भ सिटखौ जोंनो जुगे जों लाखिनांगौ मालाय जों हगारनाङा बेनिखायनो जों बेखौ जुजिसोमबाय थादों दा 5 बोसोर थांथों बे जेबो गिदिर खोथा नङा दा बिनि उनावबो जों माने बेखौ जाहाथे उनाव जों जाहाथे रावबो मालाया सेनो हाया बेनिफ्राय जों केस होनानै जुजिनानै जोङो लाखिनो हादों बे ओमफ्राय लोगोसे कास्ट सार्टिफिकेट होनायफोरखौ जोङो मैया दाखालि बायबावबो जोङो बुंनो हानाय जाबाय जे कास्ट सार्टिफिकेट होनायाव ट्राइबेल संघआ भुल जादों आदिबासिया दायनिगिरि होनना बुंनाय जादों आरो बेयाव प्रमद बर'आबो बेयाव जरित दं बिसोरबो दायनिगिरि होनना बुंनाय जादों बेयाव रायजोफ्रा जोंखौ भुल बुजिनो नाङा जों रावखौबो इच्छाकृत भाबै जों दाय होआखै जों रावखौबो गोसो जानानै दाय होआखै नङै खोथा जों बुङाखै नंगौ खोथा सैथो खोथाखौसो बुंनाय जादों जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे बे रोखोम माने भुल जाया जों बेनि थाखाय बुंनाय जादों आदित्य काछारिमोनहा भुल खालामदों जों बेखौ माने बुंनांगोन आरो स्पस्ट' जोंनाव रेकर्ड डाटा दंजोबथारो गासिबो जेब्लानाखि सार्टिफिकेट होजेनो फार्स्ट नबसुरियानो बे सार्टिफिकेट होनाय लोगो लोगो जों बेखौ लानानै ट्राइबेल संघजों सावरायदों अनेकबार बुंदों जोङो जे सार्टिफिकेट होनाया भुल जाबाय नोंसोर बेखौ इमिडियेट केन्सेल खालामदो होनना जों बेखौ लानानै सावरायदों खिन्थु बिथांमोना जोंनो रेसपन्स होआखै बिथांमोना बेखौनो बर' कसारि होननानै बुंबाय थादों आरो बेखौ लानानै जोङो माबायावबो प्रमद बर'जों सावराय जादों
जे बे माने नबस्र'नाय सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ जों बेखौ बुंदों खिन्थु प्रमद बर'नाबो जोंखौ सहाय खालामाखै बरंथ' बिथांमोनहा बुंदों मा जे जोंनो माने जनसंख्या नांगौ ट्राइबेल जनसंख्या जोंहा गैयाब्ला जोङो ट्राइबेल रिजार्भ समस्तिया दानजाजोबसिगोन बेबायदि बाथ्रा बुंदों दा गथिखे जोङो बिसोरखौ जे मख'दों दायनिगिरि होननानै बुंनाय बे बुंनायाव रायजोफ्रा खुनु भुल बुजिना जों ओरैनो मिसा खोथा बुङाखै आरो लोगोसे आदित्य खाख्लारिनि मोनसे दाया मा जादों बेहा बे हाइकर्टआव जों जेब्ला केस होयो बे केस होनायाव आदित्य खाख्लारिया गावो जोंनि एगेन्स्टैसो मोनसे माने पिटिसन बे माने माबा खालामदों हाइकर्टआव जोंनि बेरेखा जों बे एफिडेभिट होदों बे बुंदों जे माने नबस्र'नाया बर' कसारि मानसि ओरैनो बुंदों जों बुंदोंमोन जोंनि आर्गुमेन्टआव जे बर'फोरनि टाइटेला आरि जों लायो होननानै जों बुंदों जे नार्जारि बसुमतारि दैमारि गयारि हाज'वारि ओमफ्राय सुमफ्रामारि बेबायदि बाथ्रा जों माने माबाखौ आर्गुमेन्टआव जों होदों ओमफ्राय ब्रह्मखौबो बुंदों सिडनि एनएलसि लिरनाय बादिबा ब्रह्मखौ ब्रह्मारि होनो आरोखि माखासे ब्रह्मफ्रा माखासे मानसिफ्रा बर'फ्रा माने ब्रह्म धोरोम लानानै आवाथि सावनानै बिसोरो ब्रह्म टाइटेल लायो बिसोर ब्रह्मारि ओरैनो लिरना दोनो दा गथिखे जोंहा बेयाव खुनु माने माबा दाउट गैया जोंनि बर'फ्रा आरिजों टाइटेल लायो दा साफासारि हयथ' साफासारि एखे रेयार जेनेबा माबा मोनसे खारनाव हयथ' गोदो गोदाय जोंहा भुल जाबोदों सोरबा हाजरिका लिरदों साफासारि बेनि थाखाय जों गासिबो हाजरिकासो मोनजोबनांगौ बे खोथा नङा दा बेखायनो जोङो बर'नि टाइटेला आरि लानानै जायो होननानै जों जेब्ला होयो आदित्य खाख्लारिया बे माने चेलेन्ज खालामनानै बे होनदों बे हाइकर्टआव जे बर'नि टाइटेला जेरै बर' ब्रह्म बसुमतारि गयारि दैमारि थायो दा बर'नि टाइटेलाव एखे बे माबायाबो दास डेका चौधुरि लस्कर सरनिया बिसोरो बर'नि टाइटेल होननानै बुंनानै माने डिफेन्ड खालामदों नबस्र'नाया केसआव आरोखि जोंहा दा जोंनि एगेन्स्टसो बे केस होदों दा मोनसे जोंहा प्रमान दं जे नबस्र'नाया मोना जे बे रोखोम सरि आदित्य खाख्लारिया जे बे रोखोम भुल खामानि मावदों बे जोंहा प्रमान दं ओंखायनो जों बेखौ बुंनाय जादों बे दायनिगिरि होननानै जों बुंनाय जादों बेयाव रायजोफ्रा भुल साननो नाङा जों खुनु मिसा खोथा बुङाखै आरो जों नंगौ खोथाखौ बुंदों आरो जों बेफोर गासैबो डकुमेन्ट्सखौ जों माने माबानो रायजो राजा मिथिनो थाखाय जों बेखौ माने ससियेल मिडियाफ्रावबो जोङो लासैनो बेखौ जों पाब्लिस खालामना होजोबगोन माबे समाव माबा बुंदों सोर मा अर्डार जादों बेखौ आरो जों जे बे कास्ट सार्टिफिकेट जेब्ला होजेनो नबस्र'नानो बे सार्टिफिकेटखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो प्रमद बर'जों रायलायदों उरखावग्रा ब्रह्मजों रायलायदों एबसुजों रायलायदों उरखावग्रा ब्रह्मआ खिन्थु बेखौ सापर्ट खालामाखै बे बुंदों जे जों बेखौ कमप्लेन खालामबा मा जाबावब्रा दिनै बर'खौ बयबो गाज्रि मोनजोब्बाय जोंल' मानो गाज्रि मोनजाबाय थानो ओरै होननानै बेखौ अफस खालामाखै इभेन जेब्ला बे नमिनेसन पेपार साबमिट खालामो नबस्र'नाया बे समावबो बेखौ माने अफस खालामनो थाखाय जों बयबो बे एमपि केन्डिडेट जानायफोरखौ जों रिकुवेस्ट खालामदोंमोन खिन्थु रावबो माने बेखौ माबा खालामाखै अफस खालामाखै दा जार फले बियो माने एमपि जानो स्कप मोन्दों दा हयथ' जों बयबो बे समाव सिकिउरिटि कमिटियाव जुदि अफस खालामनायमोनब्ला हयथ' बे समावनो बे एमपि माबाया नमिनेसन पेपारा खारिज जागौमोन दानजागौमोन दा दुखुनांथाव बाथ्रा दा जों बेखौ लानानै जोङो माबायाव थांदों जोङो एसडिअ सिभिल तामुलपुराव जायनाखि काउन्टार साइन खालामदोंमोन दा जेब्ला जों बेयाव कमप्लेन होयो एसडिअ सिभिल तामुलपुरा बेबो माने लगे बे गिदों बे गिनानै बेयो माने लगे बे माने क्लियारिटि लाबोदों WBDBCनाव जे सरनियाफ्रा माने ट्राइबेल सार्टिफिकेट ट्राइबेल नङा बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट होजाथावना होजाथावा बिनि क्लियारिफिकेसन बे बिहरदों आरो लोगोसे गाव माने लिरनाबो होदों मा जे बे दिननिफ्राय आं खुनु सरनियाफोरनो माने सार्टिफिकेट माने होनायाव आं काउन्टार खालामनो साइन खालामला होननानै बे मोनसे अर्डार होदों आरोखि दा गथिखे जोंनि गासिबो खामानि मावनायनि जाहा मोनफा रेकर्ड जाहा डकुमेन्ट दंजोबो दा बिनिखायनो जोङो सोरबा आदित्य खाख्लारिखौ दायनायनि थाखाय बे जोङो प्रमद बर'खौ बुंनायनि थाखाय रावबो जोंखौ भुल बुजिनो नाङा जों नंगौ खोथाखौ बुंदों आरो नंगौ खोथाखौ जों बुंलांबाय थागोन